गावखौनो खालि खालि मोनस्राबायलै सिगां आं फैनायावथ' बिदिखौनो मोनाखैमोन जेबो दाथ' बयबो बिदिनो मोनखासिगोन थुनथुलि जोंहा हाथरखि बेवायानो जोंखौ नागारनानै थांबायबा थेवबो बिदि जाथारनाङामोनलै सान आं मेहेरनि थाखाय जोबोद दुखु मोनस्राबायलै बिनि सायावथ' आङो हाथरखिखौबो नुवासैना जोङो आं नायस्रानोबो मोनासै दा नोंबो सफैनाय एसे लेट जाबायना बेखायनो एसेयावनो एरायबाय औलै ओमफ्राय फैनोनो मोनगोन मोना जोबोद खस्थ'यैसो माने फैनो मोनबाय आङो बेबो दा न'आव बेफोरबायदि जानायखायसो नङाबाथ' थेंक इउ स' माच थुनथुलि जोंनि बेफोरबायदि समाव नों फैनो हायाबाबो जेने थेनेबाबो फैनायनि थाखाय नुजाफैनायनि थाखाय दादा बुद्धु आं मानो फैया जानो दे नोंसिनि बेबायदि समाव आंबोथ' थानांगोन ना जेब्ला आंबो बे न'निनो जानो थांगासिनो जाबायानो होनजाबाय नंनायाथ' नंगौ ओरैनोबाबो नों बे न'नि बिहामजो गेदेर ना बेखायनोथ' गोसोआनो जोबोद सुखुवा मोनबाय थाबाय आङो बिराद माने बिरादनो आंबोलै जों गासिबो जेरैबायदि जाथावनायानो नङामोन बेबायदिल' जायो एखनबा मेहेर एखनबा हाथरखि दाथ' अराय समनि थाखाय हाथरखिया जोंखौ बिदाय लालांबाय जानो हागौ बिसिनि जिउआव जोबोदैनो ग्रह नांसोनानै दंमोनलांलै मा सान नों फोथायबाबो फोथायाबाबो एखनबा समाव फोथायनांगौबो जायो माबा सुनि ग्रह आरो गोबां बायदि बायदि ग्रहआनो जमा जानानै दंमोन बे नाथाय थुनथुलि जे सान बेखायनोथ' मेहेरनाव हाथरखिनावल' नांबाय थायोना दाथ' अराय समनि थाखाय बिदाय लालांबायबा आयै बेसेदि अन्थाव बाथावनो आंथ' आब' बायदिसो सानोमोन बेखौ आंनिफ्रायसो देरसिनमोन नालाय दा मेहेरासो बोरै थागोन दे बिनि अनगा बेसेबां मोजां मोनो बियो बेखौ जाबाय जेला घटनाया अब्लाथ' थानांसिगोन ना उफाय गैया आफा इसोरनि बेनो मर्जिमोन खोमा आरो जि खालामो ना आफा इसोरा माबा नङा माबा मोनसे साननानैसो खालामो बेखायनो जानांगौखौ जों मालाबाबो जोङो बादा खालामनो हायाथ' सान नोंनि जिउआव आंनि जिउआवबो माबा मोनसे जानांगौबा जाखाथारो सालोंसै आबै नायलाय आयै माबायदि सा लोंसैलायबावलै दादि नोंबो लोंगोन दोद गथ' दानिफ्रायनो सा लायबाव नामा बियो दे आबा माथो जाखो जोंना आबैया सा लोंनो गोथाव मोनो आरो मा आबै आया साखौ होआ बुजाखौनो मा साखौ होआ माने आबै जानोथाय आयै दहाय माबा आइ आंनो साखौ होआ मिथाइखौबो बुजा होआ होनगासिनो आया रायो नोंखौबो रायगोन दादि आयु रायनो हामानो रायबायबायनोसै आबै ओइ मिलिसना मामिया नोंखौलाय मानो रायनांगौ दे अनोसो दा दालायथो जों थांबाबोथ' अनोसो मेथाइखौ जों लांनायखौबा बुजा होयो बुजा होयो उइयो आं गोथाव मोनोमोन बुजा होआ होद मा बुरजा होआ जानांगौ दे जेबो नङा दे नानि दे नों जोंनाव बुरजा जादै नानि मिलि आयु हाबै मानोलाय मा होनलाबायखोसै नोंलाय दे जेबो नङा जोंहानाव नै मेथाइसो दंखायो बेजों जादे आबै दे नों होगोन आबै औ हामानो होआ जानो आबैसोना आंनि दे होगोन दे आङो आरोथ' नै आनैबो फैना दंफैयो दा आंनि आबैसोना मिलि आनैया फैबाथ' मेथाइ बुरजा मोनजाबावगोनसो नोङा आरोबावनो आनै थुनथुनिया औ आनै थुनथुनि नङालै ओमफ्राय नै आबानो मायंआलाय हा खयथायावथो मोनफैगोननो दा आबैखौ लांफैनो फैनो बुंदोंमोन जानोथाय बाजैयाबो न'निफ्रायनो फैयाखैनो माथो ओमफ्रायथ' बाखि आदा मिजियाबो फैखायाखैनो आयंआबो फैथ'वाखै बुंदोंमोन आब' थुनथुलियाव सोंहरदोंमोन आं दहायो न'नि मानसि जानानै हायसेसो नुजाहैयाबा बेखायनो होननानै माबादों आरो बेबो थांदों जियानो जा सोमोन्दोफ्रा जि जाग थाग सिगांनि बायदि गैदागैनो दे होमबालाय आबा जोंनावनो थाथ'थोंसै आबै मिलिया साननैसो ओजों बिमायाबो गैयाबालाय औ जागोन दे आयै ओमफ्रायो ओंख्रिखौ आं संसै ना नों संनो नाङा आबा नोंहा एगजाम दङ फराय लेखाफ्रा फरायथां नानिजोंबो गेलेबाय थानाङा आं दोङो आबैया थाथो आंजोंनो ओइ नोंखौ खस्थ' होनो बायब्रा आङो माने आलु भाजा एवहरसैब्रा सानजों ओमफ्रायथ' गुमै फैबा आंहा थालांजानोसो लुगैयोमोन गैया जायासै आरो नै आबा बे बेसराबो थिखोनानै लाबोनांगोनहाय ओजोंहाय अखायाबो नै बारासो हागोन ना मायो थाइफ्रिगासिनोखा जागोन दे आयै र' बे साहायानो दाबो जायाखैलै सापात नांथाराखै आयै ओमफ्राय हनै गुफुर आं लोंबायलै दे आबा ओमफ्राय साहाया लुहरदो आंहाबो हजोंनो सानफ्रांहरबाय थाबाय बिस्राखौसो आब' हाथरखिया खिन्थु बिराद मोजां मोनलै आयै ना औ आबै औ हाथरखियानो ओमफ्राय मेहेर मामायाबो फैयाखै मेहेर गुमैयाथ' मा होनबावनो टेनसनावसो दङ बिस्रा मेहेर मामाया दानो फैयालै सना दे मालाबा फैगोन बियो मिथिबाय दे आबा गोखै साहा फुदुंहरदो आरो माबा लुहरदो थाब दे लोंनोसै लोंलाबाय थानोसै आयै बोथोरफ्राबो थिग नङाहाय दासान्दि ओजों न'आवबो माबा जानानै दङ नालाय बेखायनो अखाफ्राबो दुखु मोनगासिनो खोमाहाय आबा जालायबाय बेना
आयै ओमफ्राय फैसा 20 थाखा नांगौमोनलै बै खाथिनि दखानाव लायना फैनोसैब्रा नानिजों आंजों मेथाइ एसे लायबावनोसै आबा खाथियावबो थाङा दे जि दङ बेजों जादो गाबोन लायना होफैगोन आङो गाबोन हाथायाव थांखागोन ना माबा माबि नांसिगौ नङा नानिया दहाय चिप्स जानो होनबाय थादोंमोन होआ आबा एसेबां बेफोरबायदि पेकेटनि बुस्थुखौ होजाया गथ'फोरनो उदै गाज्रि जागोन मागोननो आरो बेरामबो जालाबायो बारा होजाया दे आरो होमबालाय दसे थाना गुमैनो फन हरनोसैलां गुमैनो उनाव हरबाय था आथिं आखाइ सुनानै लेखाया फरायनो जिरायदो आबा साहा लोंखांनानैनो नै एसे खामानि दं बेखौ मावनानै दाथ' बिदिनो होननांसिगोन ना बिदि होननो माने मा नंखागौ जाखायोबा गामिनि आद्रा थानाय जिउआवबा मा सानना आफायसोरा बिदि खालामखो बिखौ दा जरा जाखानायखौनो सिंगेल बानायफिनबायबा आंथ' माबोरै मेहेरखौ माने नायनोनो जोबोद खस्थ' मोनगासिनो गोसोआ मेहेरनि सेराव थांदोंनो बिनि दुखुखौनो आंबो सहायनो हायाखै सान जोबोद फोथायनो गोब्राब मोनदोंलै जिउनि लोगोरियानो बिदि जाबायबा जाखागोनखा आं माबा मोनसे जायोबा नोंबोथ' जागौमोन ना सान थोद थुनथुलि बेफोरबायदि गाज्रि राव दाबुंलै जोंनि जिउआव बिदि दाफैथों एकदम खबरदार दिनैनिफ्राय बेफोरबायदि बुंबावोबा थेवबो सानफ्राङोलै गोसोफ्रा नुदोंना बेफोरबायदि जाथायखौ नुनानैनो आंथ' जोबोदैनो खस्थ' मोनबायलै सान जोबोदनो आंथ' हाथरखिनोबो ओंखामबो दौनो मोनासैलै सान नुस्राया जेबोनो आंबो नायगौमोन नाथाय मा जानांगौ आंनि जिउआबो बिदिलै बेस्थ' जानानै थानांगौ जाबाय थायो माबा मोनसे खैफोद फैब्लाबो सम मथे फैनो मोनला नोंसोर गाज्रि मोननाङा दे सान अब्लाबो आं फैबाय दे आरो थुनथुलि नों नुजाफैबाय बेनो जोंनि थाखाय थोजासे दाबोथ' नुजाफैबायना जियानो जाया मानो एसे लेट जाबाबो औ सान ओमफ्राय मेहेरा दा बै जायगानिफ्रायनो फैयासैलै हाथरखिखौ फबनाय जायगानिफ्रायनो आयै बिस्रा मारैथो बावनो हाबावगोन दे खम खस्थ' मोनगासिनो बियो जोंना मेहेरनि जिउआव हाथरखियानो गैयाब्ला मा जाबावगोन आरोथ' सान ओरैबायदि जायगायावसो थांबाय हाथरखिया जेनिफ्राय मालाबाबो फैलाना बियो बेनोथ' जों आरज खालामबाबोथ' आरो बेनि जिउआव बै खमिखौ जों मालाबा फुरा खालामनो हानाय नङाना बेसेबांबा गोबाव सम नांसिगोन बे मोजाङाव फैनो बेसेबां लोखि बिहामजोआ दिनै बेफोरबायदि जानानै रुंसारि जानानै थांबाय दे इसोरा लांबायब्ला हाथरखिनि आत्माखौ अराय जिउ खुसियै लाखिथों नाथाय दा जों माबोरै खिन्थानो हाथरखिनोंनो जे मेहेरखौ जों सामलायनो हानाय नङा नों गैयाब्ला जों गासिबो मिथिगौलै थानो सुखुलायासै ने सान लांदांल' मोनबाय थाबाय खमिनो दे होमबा थुनथुलि फैदो दसे जिरायदो नों दहायनिफ्रायनो रेस्टबो लायासै ना इट्स अके सान बेफोरबायदि समावलाय बयबो गोसोआनो दुखु मोनजोबनाय बोरैथो रेस्ट लानो हानो दे गोसोफ्रा या आइ नो थेवबोथ' ना नों गोजाननिफ्राय फैनाय न'आवबो रेस्ट मोनासै दा जोंनावबो आरो बेफोरलाय मा सान ओरैबाबो बेफोरखौ नांजायाखै दासो खैफोद फैदों जोंनाव बेखौसो साननानै दुखु जागासिनो आं औलै थुनथुलि थेवबो फैदो दसे जिरायदो दे सान जागोन बिहामजो नोंजोंसो रायलायनोनो समखौनो मोनस्लाबलायलाङासै आङो जेबो नङा दे आयै ओरैबाबो बेफोरबायदि समावलाय आरो माथो बिदिनो बेस्थ' जाखागोन ओमफ्रायथ' बिहामजो नों गाज्रि मोनाबालाय नोंखौ एसे खामानिसो थिनबावनोसैहां नै आयै नोंबो ना आं आंनि न'आवनो खामानि मावनायखौ गाज्रि मोनगोन मोना दे नों फैब्लाथ' ओरैबायदि खालामगोन जोंहा ओरैबायदि खालामगोनसो बुंलायदोंमोन मिथिबायना जेब्ला हाथरखियाबो दङमोन अब्ला नाथाय दा नों फैनाय समावबो ओरैबायदि घटनासो जाना होबायना नोंबो आरो हरखाबैसो फैनांगौ जाबाय बिदि दिनै माबाहाय बिहामजो दा आबैमोन दङ नालाय बे आबैमोननो एसे साहा फुदुंना होदो दे बिहामजो जागोन दे आयै ओमफ्राय जानाय लोंनाय माखासेया जानाय लोंनायखौथ' मा बुंबावनो बिहामजो रावबोआनो जानायानो जास्राखायासै थेवबो बे आइमोननो एसेबाबो जानायखौ जगार खालामनांगोन जागोन दे होमबालाय बेखौबो बानायहरजोबसै आं आयै फिसालाय नोंबो खस्थ'सो मोनसिगोन गोजां बोथोराव बिनि सायाव आरो गोजाननिफ्राय फैनाय दाथ' नों एसे रेस्ट लानांगौमोन नाथाय माने जोंहाबो नै जुलिजों आंजों एसे मानसिफोरबो फैनो नागिरदों नालाय खुरमाफोर बेखायनो दे आयै जागोन नों जेबो सिन्था खालामनाङा बेफोरखौ आं दंना दे अब्लालाय आइ नों गासिबो नायथ'दो दे सना औ जागोन आयै ओमफ्राय मेहेरा आइया लायनो थांदोंमोननो फैबाय गैयाहाय बिहामजो मा जाबावनो बे मेहेर आबाखौ बोरै लाबोनो हाबावनो ओजों हाथरखिखौ फबनायनिफ्रायनो फैला गथ'आ मा औ सुरियाबो गोबां ओजों बुजायहैबायनो गैया मानिया खोथाखौनो लाया गद आयै होमबा बे बोरै गोथै फबनायाव थाबाय थागोन दे बेनोथ'हाय बिहामजो
ओरैबायदिखा मानसिया दा मा होनना माबोरै बुजायना लाबोबावनो बिदिथ' जानाय नङालै आयै जों जेन थेनबाबो लाबोनांगोनथ' मिहिरखौ बेखौ बिदि दोनबाय थानो हायाथ' बेहाय हाथरखिखौ फबनायावलाय बोरै आरो मिथिगौ गोबां खस्थ' मोनदों गोसा दुखु मोनदों जोंथ' बिनि दुखुखौ सुफुंनोबो हाया थेवबो आयै जों लायनांगोन दा मा होनना बुजायबावनो बिहामजो दा दसे उनाव फैगोन सानदोंमोन गैया फैया बेनो बेहायनो जिरायना दंगासिनो बोरै जानांगौलै आयै आं लायगोन दे आं बुजायनानैबाबो लायगोन बिखौ बिदि जानो हाया दे सोरबा सासे जिउनिफ्राय थांब्लाबो गोसोखौ हमथाना थानो नांसिगोन ना बिथ' आरो नों बिदि थाबाय थाब्लाबो फैफिनला आं लायगोन दे मेहेरखौ जेबो नङा आयै आं बुजाय बुसि एकदम लायगोन दे बिखौ आयौ ओमफ्राय नों हागोन बिहामजो होमबालाय दा ओमफ्राय मोना गुना हारसिं बोरै थांलायखो नोंबो आं जेबो नङा आयै आंखौ सिन्था खालामनाङा आं मोना गुनाबाबो थांनो हायो हारसिंबाबो थांनो हायो आङो थेवबो नोंसोर बुङोबालाय आं सानखौ लांफानोसै आयौ दे होमबालाय बिहामजो नङाबाथ' नै जों दा बिफाखौ मेहेरनिखौ लानानै थांनोसो नागिरदोंमोन नोंसोर ट्राइ नायदो ओमफ्राय उनाव जों थांसै जाथाराबा जमा जेरैबाबो लाबोनोसै औ दे जागोन आयै आं होमबा साहा बनायहैग्रोनोसै ओमफ्राय जानाय लोंनायखौबो एसे माबानोसै आं जगार खालामहैनोसै लाहार फाहार खालामहैग्रोनि दे आइ आयै बेस्रा मेहेरा बेफोरबायदि जाथारबाय आरोना जाखागोन बयबाबो सोरबा गावनि आंगोआ गोमालांबा आनज्रायलांबा गोसोखौनो गोजांस्रिउ बोरैबा मालायबा मालाय आंबो बोरैबासो मोनहरोना गावनियाव जाबासो बांसिन मिन्थियोलै ओमफ्रायथ' हरनि समाव बेफोरबायदि गोथै बारिफ्राव थांनायाथ' जेबो नङा दे मा जानो आं गियालै आंथ' आरो बेफोरबायदियावनो एखनबा समाव ओंखारनांखागौलै आंना डिउटिफ्रा जेबो नङा सान हर एखे खोथासो आंनाबाथाय सानबाबो ओंखारनांखागौ हरबाबो आंनाथ' उफाय गैया जिबनानो बिदि मेहेर सालथे फैगासिनो आं र' आयुलै माबा दा मोनानायाबो मोनानिफ्राय मोनाबाय ओमफ्राय बिनि सायावथ' मा खालामबावनो गोथै बारिबो मेहेरा मा खालामबाय थाखो जानाय नंला जों थांबा नांसिगोन बेखौ लायनानै फैनांसिगोन ना मा जानो आरो र' ओमफ्राय ओइ सान माथोबो होआब्रा मानसियालाय ओइ सान बे गावनि फंबायखौसो लांनो फैदों ना गिनानैसो खारफिननो नागिरखोब्रा ओइ आचल सान हो थुनथुलि गिदों नामा गिनाङालै आजां गाजांनो मानसिया गिगोन थुनथुलिनि दुश्मना आं बिदि गिग्रा मोनबाना आं हारसिंबो थांनो हायोमोनलै नोंसो गिदों नामाब्रा गिदों गियाखैब्रा मानो गिलाबायनो गियाखै थांसैब्रा मोनाबायबोथ' एसे थाब थांना फैनोसैथ' नै गावनो उनाव थाबोबाय माबा उल्थासो मोखां थांफिननो नागिरबाय आंथ' सिगांग्रो थाबायगासिनो ना औ थांसैब्रा थ'दो बिदि जायो नामा गावनि फंबायखौ लांफैनाया माबा मोनसे प्रब्लेमाव दङ बेसेरा थाब लाङाबा जोङो बे गोथै बारियाव थाबाय थानो हायो लांगोनब्रा थ'थ' सना जोंहा लांगोन ना फंबायखौ माथो नोंना बिबोनांखौ माथो खोमसियाव नुला नामा बे मबाइलनि टर्चफ्रा सु आरोथ' गिनाङालै आं दंना नोंनि हिन्जावानो दंखाथारो नोंजों गियालै सना नों थानायावलाय आरो मानो गिनो ओजों फै मानसिया थाबनो गोख्रैनो मोनानायाथ' मोनाबायबो र' सान ओमफ्रायथ' माथो जानो आरोना जेबो नङा औ थुनथुलि मा जानोब्रा थुनथुलि सान मा नोंलाय आरो गारांफ्रा मा जादों नोंना हो नै नायदो मा जालाबायनांगौ जाखो आं गाराङालाय आंखौसो थाब थाबाया होनना बुंगासिनो हनै जों दाबसे जायगायावनो दंगासिनो थ'दो थुनथुलि ओमफ्राय मा थुनथुलि मा जाखो सनु थाबायनाया हो ओइ सान बेयावथ' जों सानैल'सो फैदों नङा होमबा मा ओमफ्राय थुनथुलि होनगासिनोलै थोद मा थुनथुलि होनलाबायनो रावबो होनाखै नङा गाबज्रिनाय माथो खोनादोंथ' थुनथुलि ओइ सोर बे योखि रावबो गैयालै जाना माना नङा आरो नों हाथरखिना मालै हो हाथरखिबा मामबे गोख्रै आंनि सामनायाव मिथिबायना नोंनि माथोखौथ' एसे हाथरखि बायदिसो खोनाबायलै आङो नों जुदि आंखौ गाबज्रिदोंबा सामनायाव मा खोथा हामना सामना रायलायगोन ना फेस टु फेसनो मेहेरनि हालोदा जोबोद गाज्रि जानानै दंलै खोनादोंना नों हाथरखि नों बेवहाय नोंनि थाखाय जोबोद दुखु जागासिनो नों आंखौ सिगिनो दानाजा दै आं गियालै नोंखौथ' मा रावखौबो गिखाया आङो नोंबो माने दासो बेफोरबायदि थांनायथ' एसे रायलायनो लुगैदोंदां ना फै दे
हाथरखि फै दसे बेयाव जिरायना रायलायगोन सानैजों बाराखौबा मानो बेफोरबायदि थांखो हरखाबनो माबा माबि आरोना बुरु बे आया ओइ सान माथो मिरा बेयावनो दं होनदोंमोन नोंसोरो माथो गैयानो मानसियानो थुनथुलि जानोथाय गथ'आ थांबायसो नामाथाय नै बेखौनो जों हरजों हर फैलायलायथारबाय बेखौ लांफैनो दा बे थांबायसो होमबा दे थांबायबाथ' मोजांसै ओमफ्राय न'आवनो सहैबा हामसिगौ बेलेग जेराव मेराव थाङालासिनो बेनोथ' रलाय र' आइनो फन हरना सोंहरग्रोनि आङो सान सोंहरनाय अबेबा हाग्राफ्राव एब्रेलाबायनानैबो थानो हागौना नागिरनानैबो लांगोन बिदिबा खोथा गैया जुदि मानसिया थाङाखैबा बेयावनो दंबा नागिरनानैबाबो लांगोन आंनि गन्थङा सैमा बायदि खालि थोदो माबा होनलाबायब्रा नोङो आरे ब्रा सानो डिउटियाव थायो आंना बेफोरबायदि जालांबायना दे होमबालाय आइनो फन खालामग्रोनि दे नों बेवहायनो दसे थाथ'बानो जाबाय नेटवर्कआबो नांनो नागिरालै दे जागोन सान गोख्रै थांना फैथां फन खालामनानै मा जाबावनो खम जारला नङा होमबा आयु हाबा मेरखौ बेयाव दंमोन ना जों होसो फैलायदोंमोन बेखौ लांनो दाथ' मानसियानो गैयाबा आफा इसोर दे जेनथेन मेरनि गोसोखौ बुजिहोनाय खालामनानै बेखौ न'आवल' लांथारदो बाखि माबा मोनसे जासिगोन बे आयु होमबा हाथरखिखौ दिनै बेहायनो फबदों ओइ हाथरखि नोंनि आत्माया सान्थि मोनथोंसै जोङो आंथ' नोंखौ नुफैस्लाबासै मा खालामनो आं फैनायावनो लेट जाबायना ओमफ्रायथ' माब्रै नों बिदि थांखो दे बिदिथ' जानो नाङामोन जोंहा सानैजों देनां बिजावजालि थानांगौमोन नों आरो बहाबा जायगायाव थांबाय हाथरखि आरो आङो बेसेबांबा गोसोखांबाय थाबायलै नोंखौ आंथ' जोबोद थुनथुलिया दुखु मोनबायलै हाथरखि आंथ' नों मेरखौ नुदोंना नुवाखै जागोन नों फैफिनना हाथरखि प्लिज नोंनि अनगा जों बोरै थागोन नाथाय नोंबो आरो माब्रै फैफिनबावनो दालाय बै जायगायावसो थांबायना जेरावनिफ्राय रावबो फैफिना मा जाबावनो आरो बेनो आफा इसोरनि मर्जिमोन खोमादां नाथाय बिदिथ' जाथारनाङामोनलै नोंलाय नुदोंना नुवाखै जागा हाथरखि जों बेसेबा दुखु जागासिनो उथिफिनबानो जायोमोन ना नों नाथाय आंनि आखायाव गैलानो मोनबा सोर बे रिप्लाइबो हरो ना माथो हाथरखिया थुनथुलि माथो रावबो गैयालै बबेनिफ्राय आवाज फैदोंलै थुनथुलि आंसो आयु आंसो सोर नों बुंदों हाथरखि नुजाफै फेस टु फेसनो आं बिदि नुवा माया रायलायनो बायोना माबाफोर रायलायनो गोसोबा फैना रायलायगोन आराम जिरायनानै नांगौबा बेयावनो नों आंखौ दाथिगि दे आं गिखाया नों थियोबाबो हाथरखि फै नोंखौ हमथानानैसो लाखिगोनलै आं मेरनो लाखिफिनगोन आङो फैनाय आयु लासानो रायलायो आंजों माबाफोर जाहांमा दंमोन नामाथाय बेखायनोसो आंजों रायदावदों ना माथो ओइ हाथरखि नों बिदि थांनाङामोनलै दा नों आंजों भुत जानानैसो माथो होखो ना माखोब्रा नाथाय आंबो नोंनि थाखाय बेसेबांबा दुखु जागासिनो दा माब्रै बेफोरबायदि जाखो अचानकनो ओमफ्रायथ' मेरनि हालोदाथ' जोबोद गाज्रि जाबाय दा आं बुंगासिनो नोंखौ नों फैनानै नायफैफिनना आंबो गियालै जेबो नङा हाथरखि आंथ' गोदै बारियावबाबो हारसिं थानो हायो हाथरखि मानो सिरि जाखो नोङो गाबज्रिमारदोंमोनदांलै आंखौ मा जाबावनो आरो दा मानसियाबोथ' थांना गैला नालाय आयौ माबा नोंसो सान बेखौनो आङो फैदो थांसै थुनथुलि ओमफ्राय मा जाखो थांबायना मिरा न'आव थांनायालाय थांबायनो ओमफ्राय रावजोंबो रायलायाखैनो एकदम सिरि दं जाहैदों आंनो रायलायनोसै खोमालै र' जानोथाय रायलायगोन ना रायलाया जायखिया नायनाय जागोन दे होमबालाय सानथ'दोथो ओमफ्रायथ' आं हाथरखिनि माथोखौ खोनादों होनबावबा फोथायखानाय नङा बियो ओमफ्राय आंखौसो गिखौ सानगोन ना आं गियाखै माथो ओइ थुनथुलि मा सानखो थ'दो सानथ'दोथो आं बेखौनो सानदोंमोन आरोना न'आवबा थांदों होननानै दे दासो मोजां मोनबाय आं दे होमबालाय थाथ'दे हाथरखि आं उनाव फैफिनसै जोबोद दुखु मोनबायलां जोबोदनो नुबायना बेसेबां खालि मोनो फैबानो रुमाव बोरैबा मोनखायो बिखा खोमसि दरसिनो हाथरखि बहा थांनो नागिरदों होनदों नोङो आरे बहा थांनो माने मा
माबा बै खाथिनि बाजैयासो लिंदों दा बेहायनो थांफानो नागिरदों आं दसे ओमफ्राय दा थांनानै थाब फैयाल' जादो फैया जायो नामा आं फैयाबाथ' नोंना खामानियानो जास्रानाय नङा मोनसेबो औब्रा मोनसेबो जाखायालै खामानिफ्रानो नों गैया होनब्लाथाय बास जेबोआनो जाखाला आरोना औ ओमफ्राय आंथ' थाबोखायाना मालाबाबो जास्ट दसेल'सो थांना फैगोन दा जागोन दे बस जागोन ओमफ्राय साहा गुदुं फुदुंखाबाय आं लाबोगासिनो दे जागोन दे ओमफ्रायथ' माबा आंनाव फन हरबाय थानाङा दायो नांगौबा आं हरगोन ना हरा जाबाय हरगोन आङो ओमफ्रायथ' आं बुंखाबायना आं थाबो आं फैखागोन दा जेरावखि थाङा आं जानला मानला थाबलाबायाथ' औ नों गैयाबा बेसेबां लांदां मोनो आं दसेयावनो जेन आं बहाबा गोजानावसो थांगोन फैफिननि बायदि मानसियाबो ना साननायफोराबो मा भरोसा दे हाथरखि मा भरोसा नों थाबोबानोथ' लायफिनथारगोन लां नोंखौ लायबानो जाबाय आरो दे हाथरखि गासिबो सिमां बायदिसो जाला जोब्बाय माबा जेन बेहायनो दंथारोमोन मानसिया नाथाय नोंथ' ओरैबायदि जायगायावसो थांमारबाय जेरावनिफ्राय आरो रावबो फैफिनलाना बावनोनो नाथाय माबोरै एसेबां इजिबो नङा आंनि थाखायथ' एकदम नङा ओइ हाथरखि बेबि I miss you लै I really miss you दिनै नों गैला आरोथ' गैला माने माब्लाबाबो गैला आंजोंनो गैला नोङो न'लै हाथरखि बेबि प्लिज काम बेक गोसोआनो आंना राजि गैथारा जे नों गैया होननानै ओइ हाथरखि बेबि जेन दाबो मोनो जे नों आंनि सेरावनो थायो नाथाय बे सैथो नंला ओइ हाथरखि बहा थांखो नों सना बहा थांखो